हाय लोगोफोर गिबियावनो नों बयखौबो आंनि माय एक्सपिरियेन्स इउटिउब चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान टपिक लानानै नुजाथिबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायगोन, आंखौ अनसायो। जुदि आंखौ अनसायो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव नुजाथियो। जुदिहाय आंनि नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव नुजाथियो अब्लासो नोंथांमोना आंनि भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन। बेखायनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामना हो जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव नुजाथियो। दिनै मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो अनसायगोन। दिनैनि टपिकआनो जाहैबाय बांद्राय कल रायज्लायब्ला एबा फन रायज्लायब्ला मोजां मोननाया बोरैहाय बायफ्लेलांनो हागौ बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननि सेराव सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोन बयबो अनसायगोन। बिदिब्ला बारा गोबाव सम लायालासिनो दिनैनि जि टपिक बे टपिकखौ जागायनोसै। बारा गोबाव सम लायालासिनो जागायनोसै दिनै आङो नोंथांमोननि सेराव सावरायनो लादों बांद्राय कल रायज्लायब्ला बांद्राय फन रायज्लायब्ला SMS खालामब्ला बोरैहाय मोजां मोननाया बायफ्लेलांनो हागौ बेनि सायाव सावरायनो लादों। थारैनो मोजां मोननायाव एक्सुवेलि कल SMS आ जोंखौ गोबां बिहोमा होयो। मोजांनि थाखाय बिहोमा होयो, गाज्रिनि थाखायबो बिहोमा होयो। बिदिहायनो आङो दिनै नोंथांमोननि सेराव सावरायगोन जे बांद्राय कल SMS खालामब्ला रायज्लायब्ला बोरैहाय मोजां मोननाया बायफ्लेलांनो हागौ। आङो सिगांनि भिडिअ मोनसे हगारनाय जादोंमोन, बेयावहाय आङो नोंथांमोननो फोरमायनाय जादोंमोन जे मोजां मोननाया बोरैहाय जोंनि सासे सुबुंनि जिउखौ बोरैहाय सोलायहोनो हायो बेनि सायाव आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामनाय जादोंमोन। नोंथांमोना बै भिडिअखौ नायाखैब्ला आंनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ लानानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन। आसा खालामो बयबो नायगोन। डिसक्रिपसनाव आङो लिंकखौ होनाय थागोन। दिनै बेफोरखौ बारा रायज्लायालासिनो दिनै जा टपिक बेखौ टपिक लानानै जोङो गोबाङै रायज्लायगोन। नोंथांमोना हेफाजाब होगोन आसा खालामनाय थाबाय। मानो होनब्ला गोबां सुबुङा मिथिखागौ जे बांद्राय कल SMS खालामब्ला जोंनि गेजेराव बोरैहाय गावस्रालायनाय जायो। जायफोर बिथांमोना लाइफआव जाफेरदों बिथांमोना मिथिखागौ जे बोरैहाय गावस्रालायनाय जायो। थारैनो मोजां मोननाय बेलायाव बांद्राय कल SMS खालामनाया बांद्राय मोजां नङा। मानो होनब्ला बांद्राय जुदि कल SMS खालामलायो जोंहा नांज्लायनायनि सुबिदाया बांद्राय जायो। जोंहा टपिकनि सायाव बाथ्रा दान्थेलायनाया गोबां जायो, जायनि जाहोनाव गावस्रालायनायनि चान्सेस गोबां थायो, माने सुबिदा गोबां थायो। बेखायनो बांद्राय कल SMS खालामनायखौ आङो मोजां होननानै साबजाथाव होननानै आङो साना। दिनै गोबां सुबुं दं, गोबां सुबुंनि बेलायाव बेफोर सोमजिदों जे एनि टाइम बिथांमोना कल SMS जों थानो लुबैयो, कल SMS खालामलायो। थारैनो बिथांमोना कल SMS खालामलायो, नाथाय बबेबा समाव मा जायो, बबेबा समाव जोङो सम मिलाया जायो, बबेबा समाव समा थोआ, बबेबा खामानियाव जोङो बिजि जाना थानो गोनां जायो। अब्ला मा जायो, कल खालामाब्ला गोसोआ गोजोना जायो। जुदि कल SMS खालामाब्ला जोंनि गोसोआव सन्देह हाबो जे सोरजोंबा रायज्लायदों नामा, सोरजोंबा SMS खालामलायदों नामा, सोरजोंबा बिजि दं नामा, बेनि सायाव सन्देह हाबो। जायनि जाहोनाव मा जायो, बाथ्रा दान्थेलायनाय सोमजियो, नांज्लायनाय सोमजियो, जेंना सोमजियो। आरो बबेबा समाव मा जायो, कल SMS खालामलायबाय थायो। गोबां जोङो माने सानसेयाव गोबां कल SMS खालामलायो। बे कल SMS खालामलायनायनि गेजेराव मा जायो, बबेबा समाव मा जायो, बबेबा टपिक जाय टपिकखौ जोङो दिहुननानै रायज्लायनो नाङा बै टपिकखौ जोङो दिहुननानै रायज्लायफ्लाङो। बबेबा गाज्रि खोथाखौ जोङो रायज्लायफ्लाङो, जायनि जाहोनाव मा जायो, नांज्लायनाय सोमजियो। सानैनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय सोमजियो, सासेखौ सैया जायो। नंगौ, गोबां न'खरनि गोबां प्रब्लेम्स गोबांनि सायाव जोङो रायज्लायो, गोबां बेफोरो आलादा खोथा। गोबां सुबुंखौ जोङो नुनो मोनो जे कल SMS माने खालामालासिनोबो जि मोजां मोननाय सोमजियो। बेनि सायाव जोङो एग्जाम्पोलबो गोबां मोनो, जों नायो। जोङो गोबां कल रायज्लायो, कल SMS खालामलायो, नाथाय जोंनो टपिक नांगौ जायो। जोङो बबेबा समाव गोबां गोथौ समनि गोजाम खोथाखौ जोङो लानानै मा खालामो, खोथाखौ रायज्लायफ्लाङो। अब्ला मा जायो, सासेया सासेनि गोसोआव दुखु मोनो। आरो नोंथांमोन बयबो मिथिखागौ, गोसोआव जेब्ला दुखु मोनो अब्ला जोङो मा खालामा जोङो बेखौ मिथिखागौ। बबेबा समाव सोरबा मबाइलखौ देख्रुबगोन, बबेबा समाव गावनि देहानि सायाव खहा खालामनो हागौ, गावनि जिउनि सायाव मा खालामनो हागौ,
खहा खालामनो हागौ मोजां मोनज्लायनायनि बेलायाव बेयो मोजां नङा मानो होनोब्ला जायफोर सुबुङा एनि टाइम कल SMS रायज्लायोमोन मोनसे समाव आरो बिथांमोननि गेजेराव गावस्रालायनायबो सोमजिदों दायो आथिखालाव बिब्दि जानाय गोबां सुबुं दं बिथांमोना मोनथिगौ जि बांद्राय कल SMS रायज्लायोब्ला मोजां मोननाय गेजेराव बोरैहाय गावस्रालायनाय सोमजियो बोरैहाय मा जायो नांज्लायनाय जायो दावराव जायो बेफोरनि सायाव बिथांमोना मोजाङैनो मोनथिखागौ मोजां मोनज्लायनायखौ रावबो मा होनो हाया दायनिगिरि होननानै बुंनो हाया जुदिहाय जोङो लाइफआव साक्सेस जानायनि फारसे लामायाव दावखोलांनायाव हेफाजाब होलायो मोजां खामानियाव जोङो बिहोमा होलायो अब्ला जोङो रावबो मोजां मोनलायनायखौ दायनिगिरि होननानै साना बिदिनो गोबां सुबुङा एग्जाम्पल होनाय दं आङोलाय मा होनो गोनांथि गैया होननानै आङो सानो मानो होनब्ला गोबां एग्जाम्पल होनाय दंखायो गोबां सुबुङानो बेखायनो आङो दिनैनि जा भिडिअ बे भिडिअखौ बारा गोलाव खालामालासिनो आंनि जे बुंथिनाय बे बुंथिया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट सेक्सनाव आंनि जि गोरोन्थि बे गोरोन्थिखौ फोरमायहरगोन होननानै आं आसा बानायनाय थाबाय बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि भिडिअसफोरखौ गोबां भिडिअसफोर दं जे आङो आपल'ड खालामनाय बे आपल'ड खालामनाय भिडिअसखौ नायाखै बिथांमोनखौ नायनो थाखाय खावलायनाय थाबाय जुदि आंनि चेनेलखौ नोंथांमोना अनसायो आंखौ अनसायो आंनि जि भिडिअसफोर बे भिडिअसखौ अनसायो अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांनि सेराव नुजाथियो आरो लोगोसे लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम बेखौ आसा बानायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअसखौ बारा गोलाव खालामालासिनो आंनि भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय स' बाय बाय लोगोफोर इयुनाव लोगो मोनगोनखौ आसा फालिनाय थाबाय स' बाय